आसाम पुलिस आर्मी आरो दुथांफोरनि गुलिजों जिउ खोमानांनाय मुंख्लंफोरखौ मान होनायजों पद्म आनन्द दालाइ एबसुआ मुंख्लं सान फालिदों। बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो सिनायथिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पद्म आनन्द ओनसोलाव सा 14 जोहोलावफोरा मुंख्लं जानांदोंमोन। बै समाव आसाम सोरखारनि आर्मी आरो आसाम पुलिस दाय गैयै गोबां बर'फोरखौनो इनाय अनागारै गुलि गावनानै जिउ फोजोबदोंमोन। थिग बेबायदिनो पद्म आनन्द ओनसोलनि गोबां बर'फोराबो पुलिस हान्जानि गुलिनि शिकार जानांदोंमोन। बर' हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमनाय जोहोलावफोरनि थैनाय सानखौनो पद्म आनन्द दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो 12 सेप्तेम्बर खालारखौ मुंख्लं सान महरै फालिबोदों। बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बादियै देग्लायबो गावसोरनि गाहाय मावखुलियाव मुंख्लं सानखौ फालिदों पद्म आनन्द दालाइ एबसुआ। हाबाफारि बादियै फुंबिलि समाव गौथुमनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बिबारखौ बावजेनो तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया। बे मुंख्लं सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै 2025 इं मायथाइयाव मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ सामलायो पद्म आनन्द दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रहिम गयारिया आरो हाबाफारिखौ बेखेवना होयो तामुलपुर दखरा एबसुनि आफादगिरि बिकास बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिया। दिनै 12 सेप्तेम्बर दिनै पद्म आनन्द दुलाराय बर' फरायसा आफादनि दालाइ आफादा दिनै मुंख्लं सान फालिदों आरो बे मुंख्लं सान फालिनायनि ओंथिया बेनो जे बै समाव बड'लेण्ड आन्दलननि समाव बर' रायजो बिनायनि दाबिनायाव जोंनि बे ओनसोलनिफ्राय गोबां सुबुङानो माने मुंख्लं जानो गोनां जादों। जे बर' आन्दलनाव जोंनि बे ओनसोलनिफ्राय गिबियावनो दुमुरियाव बखिष्ट बर' आरो मारु बर' होननाय बिथांमोना थिउरिया सिनायहायै थिउरिया हान्जानि दैदेननायाव बिथांमोना जिउ गोमानो गोनां जादों। आरो बेनि साननैसोनि उनावनो बे 1987आवनो बैखालि माने 9 आगष्टमोन आरो बै खालि बेरे फुंजानो फैनानै पुलिसा जोंनि खालिमफार गामिनि कालिचरन बर', अनु बर' आरो दिलीप बर' बिथांमोनखौ पुलिसा अनाखानायैनो माने उग्रपन्थी साजायनानै बिथांमोनखौ गावथारना गालाङो। बेबायदिनो जोंनि बे ओनसोलाव खोब माने दुखु गोनां मोनसे जाथाय जानानै थाङो। आरो बेनि उनाव जिहेथु बर' आन्दलना जोबाखैमोन, बर' आन्दलनफोरा माने गोख्रोङाव गोख्रों जाबोनो हमदोंमोन। आरो बै समावनो मा जाबाय जे जोंनि बर' हारिनि गेजेरावनो खावनै जाबाय पिटिसि आरो एबसु। बे पिटिसि आरो एबसुनि बेबायदि दाङाबाजि जानाय समावनो खालिमफार गामिनिनो आरोबाव अभि बर' आरो सुक्लेस्वर बर' आरो जयदेब सरगियारि बिथांमोनखौबो सिनायहायै थिउरिया हान्जाया फैनानै गावथारना गालाङो मोनाबिलियाव। जे बेबायदिनो आरोबाव जोंनि ओनसोलाव आरोबाव मोनसे खोमसि बिराद माने साग्लोबना फैदों। आरो बेबायदिनो आन्दलना सोलिबायदोंमोन आरो सोलिबाय थानायावनो पलकाता गामियाव आर्मिया फैनानै बिथांमोननि गामिनिफ्राय उग्रपन्थी साजायनानै 2 सुबुंखौ आरो गावथारनानै गालांबावो आर्मिया। आरो बेबायदिनो जोंनि खाथि खाला थानाय गामिफोराव माने बेबायदिनो दाङाबाजिया जागासिनो दङमोन। आरो सरकारनिफ्रायबो गोबां माने जोंनि बर' रायजोनि सायाव मोनसे अनागारि माने खामानि सोलिगासिनो दङमोन आसाम पुलिसनि माबाफोरा। बेबायदि समावनो आरोबाव पद्मपाराव बिरेन रामसियारि आरो ब्रजेन रामसियारि होननाय बिथांमोनखौबो सोरबा सिनायहायै सुबुङा
गावथारनानै गालाङो बेबायदिनो मा जानाय जोंनि गेजेराव आरोबाव माने खोब दुखु गोनां जाथायफोरा जागासिनो दङमोन बेनि उनावबो आरोबाव सम्बार बर' होननाय सासे सुबुंखौ बिथांखौबो सोर म'आव गावथारखो बिनि जेबो डेड बडिबो मोनासै आरोबाव बेबायदिनो बोसोरथामसोनि उनाव जिहेथु बे ओनसोलाव मोनसे माने हारिनि गेजेराव गुबुन गुबुन हारिनि गेजेराव माने मोनसे कमप्लेक्स जाबाय आरो सनेस्वर ब्रह्म होननाय सासे जोंनि खालिमबार गामिनिनो बिथाङा नाग्रिजुलियाव थांदोंमोन आरो बेयाव कमिउनियेल माबायाव बाङालिफोरा बै मा होनो बाल्थिं दैमायाव बिथांखौ अना हानानै बुथारनानै बालायाव फबना दोननाय डेड बडिखौ पुलिसा बुरखांनानै न'खरनो माने गथायो बेबायदिनो अनेक जोंनि बे ओनसोलनिफ्राय माने 14 जन सुबुङा बे बर' आन्दलननि मुङाव बिथांमोना मुंख्लं जानो गोनां जायो आरो बेखौनो गुबुन गुबुन समाव जादोंमोनबाबो बे जाथायफोरा बेखौ जोंनि पद्मानन्द बर' फरायसा आफादा दिनैनि बे 12 सेप्तेम्बराव जयैनो मुंख्लं सान हिसाबै फालिनायखौ माने थिरांथा लानानै आरो दिनैसिमबो फालिगासिनो दङ बेनो जाबाय दिनैनि जोङो पद्मानन्द दालाइ दुलाराय बर' फरायसा हिसाबै 12 सेप्तेम्बर बेखौ जों बोसोरफ्रोमबो माने मुंख्लं सान हिसाबै फालिबोबाय थायो देग्लायबो बे बोसोरफ्रोमबो फालिनाय हिसाबै देग्लायबो गाजा गोमजायैनो जों फालिदों हाबाफारि हिसाबै जोंहा दिनै सानसेनि हाबाफारि बे हिसाबै जोंहा गिबि हाबाफारि दंमोन गौथुमारि फिल्म बिरहोनाय बे हाबाफारि जानानै थांबाय आरो नैथि हाबाफारि दंमोन जोंहा मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय हाबाफारि बिबार बावजेनगिरि हिसाबै जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों तामुलपुर LACनि MLA मानगोनां जलेन दैमारि सार बिथाङा दा मुंख्लं बावनाय हाबाफारिया जोंनिया जानानै थांबाय दा जोंना आरो नेक्स्ट हाबाफारि दङ HLC आनजादाव 2025 मायथाइयाव सेथि मासियाव उथ्रिसार हानाय बर' बिजोंजों फरायनानै बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लानाय जादों बेहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादों जा तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बासिराम रामसियारि सार लोगोसे मेल बेखेवगिरि हिसाबै बाहागो लाफैदों तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बिकास बर' सार मोनसे समाव आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायाव जोंनि बे एरियानिफ्राय सा 14 मुंख्लंफोर जिउ गोमालांदोंमोन बिथांमोनखौनो जोङो गोसोखांनानै बोसोरफ्रोमबो जोङो 12 सेप्तेम्बरखौ जोङो मुंख्लं सान हिसाबै फालिबोबाय थानाय जादों।